गिख्रंथाव दैबानाया खालामलांबाय आफार आसामाव रोजा रोजा सुबुंफोरनि खहा आरो गोबां सुबुंफोरखौ बुथारलांबाय लोगोसे गोबां जिब जुनारफोराबो गिख्रंथावै दैबानाजों आलाय सिलाय आरो गोबां जिब जुनारफोराबो थैनो गोनां जाबाय। थारैनो हादरसायाव मिथिंगायारि खैफोद दैबानाया गोबां सिलिंखार खालामलांबाय। दैबानायाव भुगिनानै थानाय सुबुंफोरखौ जाय जेरै हायो एरैनो मदद खालामनायखौबो जों नुनो मोन्दों। बेफोरबायदिनो बिपिएफ सरकारनिफ्राय आफार आसामाव दैबानाजों भुगिनायफोरनि थाखाय मोनसे गिदिर थिरांथा। बिपिएफ दोलोनिफ्राय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 50 लाख रांनि चेक होनो खोथा फोरमायबाय बिथां हाग्रामा महिलारिया। बे गिदिर थिरांथाखौ मैया बाक्सानि मुसलपुराव बिपिएफ दोलोनि पिएमबि जथुमाव बाहागो लानानै बिथां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बिथाङा आफार आसामाव जानाय गिख्रंथाव दैबानाखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। साननैनि गेजेरावनो बिपिएफ दोलोनिफ्राय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 50 लाख रांनि चेक होगोन होनना फोरमायथियो बिथां हाग्रामा महिलारिया। बेजों लोगोसे बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायबावो। আমি জানো, আমিও দুঃখিত, যেনেকুৱা পৰিৱেশ হৈছে খুব বেয়া। আৰু অসম চৰকাৰ হিচাপে আমি যিখিনি দেখি আছো, যিখিনি অফিচাৰসকলৰ পৰা আৰম্ভ কৰি যিখিনি দায়িত্ব লৈ পেলাই কাম কৰিব লাগে সেইটো কৰি থকাটো মই দেখিবলৈ পাইছে। আৰু বহুত NGO, বহুত দল সংগঠন জড়িত হৈ আছে যিমান পাৰে সহায় কৰিবৰ কাৰণে। কিন্তু আমি ইয়াত আমিও যদি যাব পাৰিলে ভাল আছিল। যেন হওক, আমি দল হিসাবে চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডত আমি 50 লাখ টাকা চেক দিব ওলাইছোঁ। এই 2 দিনৰ ভিতৰত আমি দি দিম। স্যার, আগতে এনেকুৱা বান দেখিছিল নে? আপাৰ আসামত মই এনেকুৱা দেখা নাই, লোৱাৰ আসামত হয়।